गोसो थोबाय थोनायाथ' मोजां मोनबाय मोननायाथ' उन सिगां मा जागोन गासिबो गोजौ आखायाव थाजोब्बाय। जय हिन्द लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायनानै मिनिगोन प्लिज अननानै आदा नोंनि भिडिअखौ नायनानै जोबोर मिनिबाय होननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरनो दाबाव। आरो भिडिअखौ जोबजासिम नाय, आंनिया डायलगा जोबनायावसो थायो। रमान्टिक दुर्गा फुजा मोनफैबायना, बेनि भिडिअ बानायदों। खोनासं लोगोफोर, आंबो बुङो हाबा जानोसै मालाबा बिबार बागान बानायना देखायो। बेनिफ्राय दा रायजोफोरा गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सोङो आदा हाबाया माला, गोसथोनाय दंना गैया? खोन्थागासिनो दुर्गा फुजा आं दाखालि बावै सासे गोसथोनाय लाबाय। लानानै मा जाखो? गोसथोनाय लानानै दुर्गा फुजा मोनफैबाय। सिख्लाया बुंबाय आंनो 15,000 बा 18,000नि दखना होनांगोन दे होनबाय। आं बुंबाय दादा मारनानै मा 15-18,000ल', 25,000नि ला, बैनिसायबो समायनासिन 25,000नि ला होनबाय दादा मारनानै। बे सिख्लाया जालायबाय आरो हानिया गोसथोनाया 25,000 लोगो लोगो हा बेबि सना होमारगोन ना नों 25,000नि? ला, सिन्था खालामना नों ला 25नि, आं फैसा सोना हरगोन ना होनबाय आं। बेनिफ्राय सिख्लाया जोबोर खुसि। बेनिफ्राय मा जाखो दसे उनाव ओमफ्राय आं सोंबावबाय नोंनो आरो मा नांबावगौ? 25,000नि होगोन होननाय लोगो लोगो जोबोर खुसि, बेबि सना जालायलांबाय। आइ लाभ इउ जालायलांबाय खेबसे बारा गेजेराव, माने रायलायनाय गेजेराव आइ लाभ इउ बेबि जालायलांबाय गेजेराव। बेनिफ्राय मा जाखो? 25,000नि होगोन होननायाव खुसि जाबाय। बेनिफ्राय आं होनबाय मा नांबावगौ? ओमफ्राय होनबाय खानाय ओरै मेगि बानायग्रा नांबावगौ जाहैबाय। बेसेबांसोलाय? 5,000, 25,000 पास 30 जाबाय। अके। बेनिफ्राय आं सोंबाय आरो दुर्गा फुजायावलाय बेरायनो जेबो नांला? फैसा दंखायो होनना बुंबाय आं। गैया। बेसेबांसो नांगौ? दुर्गा फुजा 10,000 सोबानो जागोन। 10,000 सोबानो जागोन? बेसेबां जाखो? 25, 30, 40,000 जाबाय दुर्गा फुजायाव गोसथोनायनि नामाव। हरथ'वाखै दै, 40,000 जाबाय। बेनिफ्राय आं होनबाय दुर्गा फुजायाव 10,000नि जागोन, 10,000नि जागोन। बेनिफ्राय नों दुर्गा फुजायाव 25,000नि दखनाखौनो गानखाबाय, मा जालायबावनो? न'आव ओंखाम बोथिसे थोब्रे जानानै दुर्गा फुजायाव थां आरो फै। सिख्लाया रागा जोंबाय, ओरैबायदि रागा जोंबाय। हा? बेनिफ्राय आं बुंबाय आरो बेखौ आं सानबाय आरोना आङो फैसानिसो सेबथासिन जानो नागिरदों, माने फैसानिसो दाब्लासिन। गोसथोनायनो बेफोरबायदि फैसा होबाय थाबा जिबनाव मानसि जागोन आरोना, जायाना? 25,000 गाहामनि दखना होयोब्लाथ' जाया, नंना नङा? बेनिफ्राय आं मा फैसानिसो दाब्लासिन जानो थाखाय मा बुंबाय सिख्लाखौ 25,000नि दखना गाननानै नोङो जेब्ला उखैयो दखनाखौ उखैबा सोला, 25,000नि दखना नंना नङा? अब्ला उदै बुंगोन माथो? हा? ओरैबायदि रागा जोंबाय सिख्लाया आंखौ। सोरबा दखनाखौ सोलानानै थांना थानो हायो नामा? हा? दखनाखौ 25,000नि गाननानै सोला थांनानै थानो हायो नामा? सिख्लाया अयथासार रागा जोंबाय। ओमफ्राय दा डायलगखौ खोनासंदो। सिख्लाया जाबाय आंनो नोंखौ नांला। ओमफ्राय आं होनबाय डायलग होनसै आरो आं अनजालि, अनजालि आं नोंखौ मोनाब्ला थांनानै थानो हानाय नङा अनजालि। सिख्लाया मिनिबाय आंखौ नोंनि थांनानै थानो हाया, 25,000नि दखना होनायल'आवनो आंखौ दखना सोलाना थांना जानो होदो, नों बायदि सेंग्राखौ आं थैनो ना। अनजालि आंखौ नोङो बेफोरबायदि मालाबाबो दाबुं अनजालि, आंनो नोंखौ नांथारगौ। अनजालि आं सानदोंमोन जोंनि बागानपाराया गल्डेन जुबलि, बागानपारा आरो बरबरियाव जों सानैजों बाइकआव थांनानै आखाइ हमलाय हमलाय मोननै फुजाखौबो हरसेयावनो खेबसे खेबसेनो नायगोन। लासिं सिं नोंजों नाया माथो आं। हा? समाया बदरा हारावराव, स्टाइल गैया मा गैया, थेमफ्राफ्रानो गोसोमसोम बन्दादानो साला 25,000नि दखना होगोन होननानै आंनो दखनाखौ सोलाना जानो होदों। नों बायदि सेंग्रा थैनोबो ना आंनो। अनजालि, अनजालि आंखौ नों बेफोरबायदि मालाबाबो दाबुं, आं नों नङाब्ला थांनानै थानो हानाय नङा। बेस खतम। बेनिफ्राय आं जोबनो बुंबाय अनजालि, अनजालि आं नोंखौ मालाबाबो बावनो हानाय नङा, नों आंखौ बेफोरबायदि दा खालाम। लोगोफोर जियानो जा, ओरैनोसो डायलग मारिदेरदों नङा, बेफोरबायदि जायाखै। माने दा मा जादों? दुर्गा फुजा मोनफैबाय। फंबाय बिनानाव मोना फेसबुक नायोब्ला, वाट्सएप स्टेटास नायोब्ला मा आंहा सिंगेल लाइफ, आंहा दुर्गा फुजायाव सिंगेल लाइफनो मालाय। हा?
गार्लफ्रेन्ड थानायबा आखाइ हमना बेरायनो हागौमोन फुजायाव थाङोब्लाबो गुबुननि जरा जरा बेरायनायखौसो नायनांगोन फंबायमोननि फेसबुकआ बेफोरबायदि दुर्गा फुजानि फेसबुकआ बेनिफ्राय फंबायमोन नोंसोर दिनै नुगोना नुवाखै उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गामिफोराव नुगोना नुवाखै उन्दै बैसोआव हाबा जानानै फैसा थाखा आरजिना लानो रोङासै जेबो खालामासै उन्दै बैसोआव हाबा जानानै बे सान्दुं गोसायाव गस्ला खुयै खुयै दुब्लियाव फोथाराव खामानि मावनायखौ नुगोना नुवाखै मा सोलोंदो नुदोंना उन्दै बैसोआव हाबा जानानै हाबा जायामोनब्ला बेफोरबायदि मावनायबो नङामोन खोमा हाबा जानानै सान्दुं गोसायाव बिखुंखौ सान्दुंआव फोरानथाबनानै खामानि मावगासिनो दङ जोंनि सेंग्राफोरा गाज्रि मोनना दै गाज्रि मोननाय जेबो बाथ्रा नङा पजिटिभ सानोब्ला जेबो गाज्रि मोननाय नङा नेगेटिभ सानोब्ला गाज्रि मोनगोन नुदोंना बेफोरबायदि खस्थ' खामानि मावनायखौ नुदोंना अब्ला फंबायमोन आंनि मोनसे बाथ्रा ओंखाम उखैयोना मानसिया उखैगोना उखैया नों ओंखामखौ बावना थानो हायोना हाया माथो सानफु जाबानो ओंखाम नागिरो फुं जाबानो ओंखाम नागिरो हर जाबानो ओंखाम नागिरो ओंखामखौ मानसिया मालाबा बावा नों सानसेयाव जेबो खामानि मावाब्लाबो मानसिया ओंखामखौ बावा न'आव फैगोन ओंखामखौ नागिरगोन मोजां संनानै होआब्लाथ' आरो न'आव धुमधाम रायबावगोनसो बिमा बिफाखौ बिब'खौ गोथाव नङा मा संदो जेबो मावाब्लाबो ओंखामखौ नों बावा नंना नङा हा अब्ला सिंगल लाइफ हा कन्टिनिउ सिंगल लाइफ लिरनायानो सिंगल लाइफ आंहा सिंगल लाइफ आरे भाइ नोङो सासे सिख्लाखौ मोजां मोननानै हा ओंखामखौ जायालासिनो थानो हायोब्ला मोजांमोन सिख्लाजोंनो दिन हगार हर गासैबो मिथिखायोना मोजां मोननाय दोङोब्ला सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बे टेनसना स्टार्ट जाखाबाय सेंग्रानियावबो आरो सिख्लानियावबो मोजां मोननाय दङब्लानो रावबो बुंनो हाया मोजां मोननायाव टेनसन गैया ना मोजां मोननायाव 100% टेनसना जाखायो हारसिं जाखायो हा हारसिंनो फैखायो मोजां मोननायदोब्ला सासे सिख्लादो टेनसना नोंनाव फैखाबाय हा गासैबो मिथिखागौ अब्ला फंबायमोन ओंखामखौथ' रावबो ओंखाम जाया दे होननानै थानो हाया नंना नङा सासे सिख्लाखौ गोसो थोनानै ओंखाम जायालासिनो थानो हायोब्ला फंबायमोन एसेबां उन्दै बैसोआवनो फंबाय बिनानावमोन नोंसोरो आंहा सिंगल लाइफ बयफ्रेन्ड थानायबा आंहा बेफोरबायदि बेरायनो मोनगौमोन बयफ्रेन्ड थानायबा आंनो बिब्दि होगौमोन वाट्सएप स्टेटासआनो बेफोरबायदि डायलग गोजा दुर्गा फुजा फैदोंमोन गार्लफ्रेन्ड नांगौमोन दुर्गा फुजा फैदोंमोन बयफ्रेन्ड नांगौमोन ओरैनो माने बानाय लिरो गासैबो बाथ्रायानो बेयावसो हाबजुना मोजां मोनलायनायाव हाबजुना दङ नंना नङा आंना फंबायमोन दिनैनि दिनाव आरोना आंखौ बुंनोसै सोरबा सिख्लाखौ मोजां मोननानै ओंखाम उखैयालासिनो थानो हायोब्लासो आं सिख्लाखौ हा मोजां मोनगोन आरो सिख्लानि बागै आङो बेफोरबायदि स्टेटास होगोन बा सिख्लानि बागै आं बेफोरबायदि फेसबुकआव लिरगोन बेनिफ्राय जोबनायाव फंसे डायलगबाव दिनैनि दिनाव आङो सोरबा सिख्लाखौ मोजां मोननानै बे खाफालाव खुदुमनायाव आरो बे खावलायाव खुदुमनायाव काश्मीरनि आपेलखौ जेब्ला ओरै ख्राम अरनानै जायो दैया स्रा खारसालायो हा बे काश्मीरनि आपेलखौ अरनानै जानायाव दै खास्रानाय बायदि माने हा जों काश्मीरनि आपेलखौ जानानै उदै बुंनानै थानो हायो बेफोरबायदि सोरबा सिख्लाखौ गोसो थोनानै बा सोरनिबा सिख्लाखौ खावलायाव खुदुमनानै बा खाफालाव खुदुमनानै बेफोरबायदि आङो माने ओंखाम उखैयालासिनो थांनानै थानो हायोब्ला हा जेबो खामानि मावालासिनो हा बे सिख्लाजों थाफा मोनजायोब्लासो आङो सिख्लाखौ गोसो थोगोन आरो हा सिख्लाखौ गोसो थोनानै बेफोरबायदि फेसबुकआव आंहा सिंगेल आंनो गार्लफ्रेन्ड नांगौमोन दुर्गा फुजायाव बेरायनो आंनो बयफ्रेन्ड नांगौमोन दुर्गा फुजायाव बेरायनो आं बेफोरबायदि रावबो दखना 30-40 हाजारनि बायनानै दखनाखौ सोलानानै थांना थानाया गासैनिबो मा नांगोन आदारखौ नांखाथारगौ फंबायमोन बुजिदोंना आं मा बुंदों बेनिखायनो फंबायमोन उन्दै बैसो फराय खामानि माव हा सिख्ला दुर्गा फुजा फैदो सिख्ला हा दुर्गा फुजा फैदो सेंग्रा बे नङा फरायनानै हा गावनि आथिङाव गसंनो नाजा फैनो गोनां समा मा जागोन बेखौ नाय ओरैबायदि डेन्जार जानो थांगासिनो दङ आंखाल मोनसे समाव आंखाल जागोन बेखौ साननानै खामानि माव जायफोरा जेबो गैखाया न'आवबो गैया नोंनियावबो गैया अब्ला बेखौ साननानै खामानि मावफंबायमोन सिख्ला नङा दुर्गा फुजाब्लानो नाङा हारसिं नायगोन हारसिं बेरायगोन बिन्दास टेनसनबो गैया हा खामानि माव ओंखाम उखैयालासिनो थानो हायोब्लासो सिख्ला गोसो थोनानै दिनैनि दिनाव आङो बेफोरबायदि जाबाय मिथिबायना अब्लासो आङो सिख्लानि उन गिदिंगोन जियानो जा फंबाय बिनानावमोन गाज्रि मोननाङा
कमेडि भिडिअ बानायदो मोजां मोनदोब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालाम माने कमेडि हा आरो बेफोरबायदि भिडिअ नांगौब्ला माने मोजां मोननायनि डायलग आं लेक्चार होनांगौब्ला बिराद मोजां होगोन आङो थाङै थाङै नामाबो आंना लाबबरसो जाहैगोन बायदि मोनदां बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थाब्ला जियानो जा लोगोफोर नांगौब्ला नेक्स्ट पार्टखौ आरो डेन्जार डायलग लाबोगोन आं दिनै मोजां डायलग होआसै आङो बिराद मोजां डायलग होगौमोन आङो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द